हेलौ भाई लोगोफोर शिलंनिफ्राय बराय हरनो जाबाय नै बोथोरा दिनै दोमैलुथार लोगोफोर ओरैबायदि थान्दा बोथोरा आयु ओइ माय गड शिलंआव फैनानै बिराद मोजां नांदों आरो माने बिराद थान्दाथार जायगाफोरा ओमफ्राय माने गरम दिनबाबो माने सान्दुं होबाबो बरिया एसे थान्दा नाङो आरो आसामनि बायदि माने बेलेग जायगानि बायदि गरम बेबायदि नाङा लोगोफोर ओमफ्राय जायगाफोरखौ एसे नायलाय माबायदि नुदों दे ओमफ्राय लोगोफोर आंनि केमेरा बारा मोजां नङा नालाय ओंखायनो बारा मोजां नुवाबो जानो हागौ केमेरा मोजांबाथ' ओरैबायदि मोजां नुगौमोन लोगो जेब्ला सान्दुं होयो बै अख्राङा एकदमबारे खाथियाव थानाय बायदि नाङो लोगोफोर दै ओरैबायदि मोजां नाङो समायना नाङो नायलाय एसे दोमैलुथार जायगाया ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां नाङोब्ला माने साबसक्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालामना हो लोगोफोर दै दिनै माने एकदम दोमैलुथार लोगोफोर खोमसि सान्दुं होयोबाथाय ओरैबायदि मोजां नाङो माने बै अख्राङा खाथियावनो दंदां बिदि नाङो लोगोफोर ओरैबायदि साफा क्लिन ग्रिन नाङो लोगोफोर दै ओमफ्राय अक्सिजेनथ' बिराद समायना अक्सिजेन आरो बेयाव एकदम ग्रिनथार लोगोफोर जायगाफ्रा नायलाय खोमसि नुलायदोंना बे लामाया एसे गाज्रिमोन गेजेर नानै नुदोंना बै बेलेग ना बेयाव माने पाइप फबदोंमोन नालाय ओंखायनो गाज्रि जादोंमोन दा क्लिन खालामबाय बिराद मोजां नांदों आरो दा ओइ लोगोफोर ओरैबायदि बार सोर बारदों दोमैलु बोथोरा शिलंआवबो ट्राफिक जाम ओरैबायदि ट्राफिक जाम जायो लोगोफोर नायलाय नै डेन्जारास ट्राफिक जाम जायो आरो बेयावबो जाबाथाय दै लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनियाव शिलंआव जेसेबां ट्राफिक जाम जाबाबो माने हरन दामनाय बेबायदि बारा खोनायानो आरो लोगोफोर आसामावबाथ' ओरैबायदि पें पां हरन दामोना लोगोफोर बेयाव शिलंआव हरन दामनाय बेबायदि एकदमबारे खम आरो रावबो बिदि दामानो खायसे खायनैल'सो दामो लोगोफोर दे न'खौ नायलाय ओरैबायदि मोजां बानायदों वायै दा लामानि सिदा ना लोगोफोर जों दा मेन पइन्टखौ सफैबाय लोगोफोर नाया बे एसेम्बलि हाउस नै जि बरिया दंफाङा गायना दोनदों सारि दंफां लोगोफोर गारिनिफ्राय ओंखारबाय आङो ओंखारनानै दा ओमफ्राय नै मेन पइन्टआ बेनोना लोगोफोर एकदम फेमास जायगाया बेनोना ओरैहाय नायलाय ओइ नै आइ लाभ शिलं मबाइलाथ' माबा एकदम आइ लाभ शिलं सफैबाय आं खामानि जायगा एसे आवगाय दं आरो लोगोफोर नैबे एरियायाव ओरैबायदि मार्केट एरिया लोगोफोर ओरैबायदि माने मानसि जायो बेखिनियाव लोगोफोर भिडिअखौ मोजां नाङोब्ला खालामना लोगोफोर दे ओरैबायदि माने मोजां भिडिअ बानायगोन होनना सानो आंनि मबाइलाबो बारा मोजां नङा नालाय लोगोफोर ओंखायनो बाराबो बानाय जाया आरो लोगोफोर अखा हागोनदां बिराद दोमैलु खोमसिथार आरो बोथोरा नै नायलाय मालाथो लानो हागोन मोजां मोनसे मबाइल दामि केमेरानि आयु अप्प' लिरना दोनदों एकदम बिराद मबाइल गंसे मोजां लानो गोसो जायो लानोनो हाथावना लोगोफोर नायलां लोगोफोर नै आं डिउटियाव दं दा डिउटियाव खामानि मावगासिनो बा बिराद गरमथार नांगौलै डिउटियाव दं ओमफ्राय थिगजाय खामानि मावगासिनो कारेन्ट गाज्रि जादों नालाय कारेन्ट फाहामगासिनो नै मुसा जब तक आएगा तो चाय पीते रहते और क्या पिएगा थोड़ा क्रीम भी ले और मलाई भी है ना कभी तो मरना है ना कभी तो मरना है ना इसलिए पूरा पिएगा ना क्या मस्त दा लोगोफोर मोजां नांबा भिडिअखौ लाइक शेयार साबस्क्राइब खालामना दे बाय बाय टेक केयार खामानि मावनाय मानसि खामानि मावनाय बाय बाय